ओइ बाबू नोंनि बे बेदना बबेनिफ्राय मांगायनाय रा हा सानैबो नायनोसै एकदमबारे सेम बिबार बिबारनो बिबार मानो बारो हेलौ रायजोफोर नै दिनैहाय गोबावजोंहाय भिडिअ लानानै फैलायबाय नोंथांमोननि थाखाय नोंथांमोना नायलांनो रेडि जादो एकदमबारे नेबो खुदियाफोर एकदम बेग नथुन ना मा होनो बेखौ गेलेगासिनो दङ मा गेम नोखौलाय हा बेडमिन्टन बवा माथो सिंजोंसो हाबबाय नुबाय बवा बवा बा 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 हाबा गोलैबायसो bua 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 ôi ulah lagi sudah apa जा मोजां बेग नथुन गेलेदों बेग नथुन ना बेग नथुननो मावबाय लागावबाय ओइ देखो लागाव लागाव हो हगलाय हनै ओइ बाबू नोंनि बे बेदना बबेनिफ्राय मांगायनाय रा हा आथिंनिफ्रायसो मांगायनाय हरैबो मोनसे दं नै हाब नुफेरै बेदलैयो बा जादुजों खोमानोबो हायो नोंसोरो बे बेदखौहाय ओइ बड' बडा नै होस आंनावसो होबोदों बा बिदिनो गेलेनांगौलै नै सिङाजोंसो हाबबाय ट्रुपनो नोंसिनो रावबो नेट होफैयाखै हा मास्टारफोरनाव बिनांगौरा नेट बेस्राफोर दुरुं दोंसे खानानैसो गेलेनो गोरलैफ्रा एकदमबारे गोसो होदों बे नथुन गेलेनायावहाय नै दुरुं दोंसे खानानैहाय बहाय नै रावबो बिसोरनोहाय नेटखौनो होफैयाखिसै आरोखि ओमफ्राय होद नेट बिना होफैनायसो लां नोंसिनो हनै मेगनाव नांबायदां नै नुफाखै बेदनाबो नै फरेननिफ्रायनो मांगायनाय बावसो नै नुवाखै आयै आंखौ बुलानायलै नै अबेनिफ्राय मांगायनाय दे ओइ लागावबो बां हनै आयौ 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 बेदबो गैया नेटबो गैया सेन्देलजोंनो हुख्लायगासिनो आरोखि माखासे होमब्लाबो गेलेगासिनो गेमा माबायदि जायोलाय जायनो खोख्लैबेन जेनो नामा हा जायनो खोख्लैबेन जेनो हनै हनै डाबल 18बो दं नोंसोर सानैबो डाबल 18 नों सानैजों गसंलाय गसंलाय खाथियाव गसं दे सेमनो मानसिफोरनाव सोंहरनाया एसे देरबाय नै ब्र'हाय नै ओरै सानैजों गसं दे दे नै ओरैनो हाव दे ओरैनो हावजोब दे ओरै सानैबो नायनोसै एकदमबारे सेम सोरखौ मा होननानै सिनायनाय दे आयै एसे एखे एखे ड्रेसल' गाननांगौ नोंनिया मा नाम बिथराय नोंनियालाय बिबार बिबारनो बिबार मानो बारो बेरे सिखिरिखौ अराय हरनो बिथराय नों बिलाइ गोरलै ओंखारला बिथराय जायो दा बिलाइ नै बिथराय बिलाइ नै ओरै फिसाय नै बिलाइ बिलाइ नै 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 बेखौ बिथराय होनो दा नैबे बिदि गोरलै ओंखारनायखौ दा